हेलो लोगोफोर नोंखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। नों बे समाव न'नि बारियावनो बेरायनो सानदों, गोबाव सम जाबाय भिडिअ बानायनो मोनिया। न'नि खामानियावनो बेस्थ', भिडिअ बानायनाय जायाखै नोंथांमोन। दा लोगोफोर नायलांबाय थादो, न'नि बारियाव दसे बेरायनो फैदों। बोथोराबो एसे अखा दोमैलु, एसेबां मोजां नङा। बिदिब्ला नायलांबाय थादो। बेनो जोंहानि बारिया, नै गय दङ, लोगोसे साहा बिफां दङ लोगोफोर। दसे बेरायग्लांसै बारियाव। बे एसे गिदिर गिदिर साहा बिफाङा दायो 5 बोसोर कमप्लिट जाबाय। बे गिदिर गिदिरा ओमफ्राय 6 इयार रानिं जागासिनो दं। नोंथांमोना नायलांदो। नै लोगोसे बिथिंजायनिया 3 इयार्स कमप्लिट जाबाय, दा 4 इयार्स रानिं सोलिगासिनो दं बेफोरो। बिथिंनिया एसे फिसा फिसा। नोंथांमोना नुबाय जानांगौ, बांद्राय नङा। साहा बागाना बे 2 बिगा जागोनदां, फिसाजों बे गिदिरजों। लोगोसे गय बिफां दंफायो गेजेर गेजेराव। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थागोन मादि नुदों जोंहानि बागानखौ, बारिखौ। मोजां नुदोंब्ला खोन्थाहरदो। लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होगोन, आंखौ सापर्ट खालामगोन। आरो आं बिनिख्रुइ साबसिन भिडिअफोरखौ बानायलांनो हायो नोंथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों, सापर्ट खालामनायनि गेजेरजों। बेफोरबायदि एसेल'खायनो जों न'आवनो खायो साहा बिलाइखौबो, गावनि आखाइजोंनो खायो। बेनि उनाव जों बे साहा बिलाइखौ ससे लांनानै होयो फेक्ट'रियाव। जायफ्रा लाङो बिथांमोननो गारियाव लांनानै होयो, गारिजों बिथांमोना फेक्ट'रियाव लाङो आरो फानहैयो। दा बिदिनो जोंहानि बारिया। लोगोसे नै बिथिंजाय बे गाहायाव फुख्रि दं फिसा, नोंथांमोना नायनो हागोन। जेब्ला जों फुख्रिखौ दसे नायनि, नोंथांमोना नायलांबाय था। हाग्रायाबो गुदु जाथारबाय, लामायानो साफा खालायनो मोनाखै। फिसा फुख्रि, न'आव ना जानायनि सोलिसाबो। लोगोसे नै बिथिं दैमु बोहैयो, 12 मास दैमु बेयाव। फुख्रिया बेनो, नै गोजौआव बागाना। 12 मास दै बोहैयो बेयावहाय, दैमु निजोरा बोहैयो। नोंथांमोना नायनो हागोन ने, नाया बेयाव। बांद्राय गिदिर गिदिर गैया नाया, एसे फिसा फिसायैनो दं। मासेयाव हाफ किल'सो जागोन खोमा, देराखै आरोना बांद्राय। नायलांबाय था नोंथांमोना। नै मासे नुजादों नाया। नोंथांमोना नाखौ नाय।
लोगोसे नै नोंथांमोन बिथिंहाय गय बागान जोंहानियानो नोंथांमोननो दिन्थिहैनि आं। ओरै जाम्फै दङ दै बोहैबोनाय नोंथांमोना नायलांबाय था। नै बेफोरावहाय गय गायनानै होनाय जाबाय। बेयो फिसा फिसा साहाबो दङ बेयाव। देग्लाय जानुवारियावहाय गायदोंमोन बेफोर साहाखौ। हाग्रा गुदुं जाजोबथारबाय दा बेखौ साफा खालामनाय जासिगोन। ओरैजाय गिदिर गिदिर दं बे गुबुननि न'सुंसेनि जोंहानि न' खाथिनियानो लोगोसेनो फिसा फिसा आरोना बेयाव बागाना देग्लायनो गायदोंमोन गायनाया बेखौ जानुवारियाव एसे देरहांदोंसो। दा नोंथांमोना नुबाय जानांगौ जोंहानि बारिफोरखौ आरो लोगोसे नैबे गय बारि नोंथांमोना नुबाय जानांगौ बे गय बारि। मा होनो गयफोराना जोंनियाव एसे गाहाय गाहायावनो फिथाइ थायो दंफांफोरा गयफोरा जेनेबा जोंनिफ्राय नायनो थांबानो बे जाबाय। नोंथांमोना नुदोंदां बेखौ नुदोंदां नुदों जानांगौ देग्लायनिफ्राय बे थाइजेनबाय। बाखि दंबावो आरो बेखौहाय दा एसे साफा खालामना होनांगौ। जेसांनो साफा लाखियो गयानो जा साहा बिफाङानो जा बांसिन मोजां जायो। नोंथांमोना नुबाय जानांगौ नै एसे गाहायावनो थायो जोंनियावहाय गय फिथाइया खायफा एसे गोजौ जायो खायफा एसे गोजौ जायो खायफा गाहायावनो थायो बेबायदि आरोना। फ्राय बांसिन मेक्सिमाम गाहायनिफ्रायनो थायलाङो गाहायनिफ्रायनो थायलाङो फिथाइया खायफाल' एसे गोजौ जायो आरोना। दा बिदिब्ला नोंथांमोना बोरै नुदों जोंनि गामिनि गय बागानफोरखौ? फ्रायावनो जों गामियाव बेबायदि आरोना गय बिफांफोरा साहा आबादफोरा। बिदिब्ला नोंथांमोना एसे नायलांबाव आं नोंथांमोननो खिन्थालांबावगोन। लोगोफोर गय फिथाइया नोंथांमोना नुबाय जानांगौ नै एबार फार्स्ट थायदों बेयो। नायलांगोन नोंथांमोना नै फार्स्ट एबार थायदों आरोना बे गय फिथाइया देग्लाय फार्स्ट थायजेनदों। बिदिनो थायलांबाय थासिगोन। बांसिन फिथाइखौनो जों आखाइजोंनो मोनजायो आरोना गन लालायनो गोनां गैया। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गुबुन मोनसे भिडिअ' लोगो मोनलायसिगोन। थ' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। थ' लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों।